without happiness peace is meaningless दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनाखै बे बिटिआर सरकारनि सायाव गोजोननाय गैया सागानगिरिफोरा गोजोननाय गैया मानोना बिसोरो जोबथेसालियाव दं फोरोंगिरिफोरा गोजोननाय गैया मानोना फरायसालिफोरा सरकारि जायाखै लाइमोनफोरा गोजोननाय गैया मानोना बिसोरो साख्रि मोनाखै बेनिखायनो प्रमद बर'नि एकर्डआ मीनिंलेस बुंदों कास्टम बसुमतारिया दिनै 27 जानुवारि बिटिआर गोजोन गोरोबथा सान 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव भारत सरकार एबसु UPPL आरो NDFP मोनब्रै फेक्सन जथायै बर'नि थामथि गोजोन गोरोबथा जानाय बिटिआरआ दिनै 5 बोसोर आबुं जाबाय नाथाय बिटिआर एकर्डनि दफाया 5 बोसोर मोनबाबो मावफुंजायाखैसै दिनै बिथांमोनहा एकर्ड डे फालिदों नाथाय आं बेखौनो बुंनो सानदों बिथांमोनहा पिस एकर्ड आरो हेपिनेस माबा मोनसे फाथिदों आं बेखौनो बुंनो सानो जे पिस एन्ड हेपिनेस आर बोथ रिलेटेड ओंखायनो उइदाउट हेपिनेस पिस इज मीनिंलेस दा दिनै बिटिसिनि रायजो राजाया रावबो गोजोननाय गैया माखासे सिगनेटरिफ्रा दिनै जेलाव दङ बै बिथांमोनहा गोजोननाय गैया दिनै फोरोंगिरिफ्रा सरकारि स्कुल जानो नांगौमोन नाथाय बिथांमोना सरकारि जायाखै ओंखायनो गोजोननाय गैया दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनाखै बे बिटिआर सरकारनि सायाव गोजोननाय गैया दिनै कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोनाखै बिथांमोनहा गोजोननाय गैया दिनै मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा गोजोननाय गैया दिनै बिजनेसमेनफोरा गावसिनि बिजनेसा जेबो नांला गोजोननाय गैया ओंखायनो आं होनदों पिस एन्ड हेपिनेस आर बोथ रिलेटेड उइदाउट हेपिनेस पिस इज मीनिंलेस ओंखायनो दिनै रायजो राजाया दिनै गोजोननाय गैया दिनै रायजो राजाया बे सरकारखौ बाबाय ओंखायनो दिनै रायजो राजानि बिरोधि खामानि बिथांमोनहा मावदों ओंखायनो आं बुंदों उइदाउट हेपिनेस पिस इज मीनिंलेस दिनै रायजो राजाया मोनफ्रोमबो सेक्सननिफ्राय गोजोननाय गैया ओंखायनो मोनफ्रोमबो सेक्सननि रायजो राजाया बिटिसिनि भटार्सफोरा बुंदों बाय बाय UPPL बाय बाय प्रमद बर' सरकार वेलकाम हाग्रामा महिलारि सरकार वेलकाम BPF सरकार होननानै